सासे राजखान्थिनि दैदेनगिरि महरैसो नोंथांमोनजों दिनै नुजाथिफैनो हादों। ओंखायनो सिगां समाव नोंथांमोनजों आंजों लोगो मोनलायोबा जों ओरैनो मालाबा सावलुन बावलुन डायलग होनायफोरखौसो नोंथांमोना खोनादोंमोन आंनिफ्राय, मालाबा मेथाइ रोजाबनाय खोनादोंमोन। दिनै खोब सम्भब आं बेफोर डायलगखौ नोंथांमोना होनो हानाय नङा। दिनैनि नैबे बोथोरा जाहैबाय एसे आलादा। दा थेवब्लाबो आंखौ सम सम गोबां मानसिफ्रा बुंदों आरो जे फैला एक्टरआलाय मा राजखान्थियाव फैनांगौब्रा, दामनांगौलै सालाखौ जों। आंथ' गिया। दा आंखौथ' जायगानि मानसिफ्राथ' आंखौसो गियो आरोखि। ओंखायनो फैला गरमसो होनखायो। आंखौ जेबो माबा खालामनो हाया आरोखि रावबो। दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन, निस्सय नोंथांमोना मिडियाफ्राव नुदोंमोन खोमा आंखौबो। आंबो सासे केन्डिडेटसोमोन आरो बे केन्डिडेट जानायाबो मेन्डेलानि थाखायनो जानांदों। मेन्डेला होनबाय फैला फिसाखै सिनेमायावल' केन्डिडेट जाबाय थायो, एबार मोगथाङाव जानांगौ जाबाय। आंबो नोङो सिनेमायावल' पि जानो मोनो, पि माने माबा फैसा आरजा ना मा होननाय जायो। एबार मोगथाङावल' जानांगौलै होननानै मेन्डेला आंखौ केन्डिडेट खालामबाय आरो। सानैजों थांबाय जों साइकेल फरायना नमिनेसन हैनो। दा नमिनेसन होना फैखांनानै मेन्डेला गावहा बहाबा सोरजोंबा दंबो जाखोना माखो ब्लक थाखुमानानै थाबाय। ओजा आंहा हारसिं जाबाय। थेवबाबोथ' आंथ' गियाना बिराद बोलो गोरा। दा खिन्थु मोनसे खोथाखौ जोबथारनायाव सिन्था खालामनो गोनां जाहैबाय। जोंनि ओनसोलनि माखासे एजुकेटेड मानसिफोर, गोरों गोरा मानसिफोर, मास्टारनिफ्राय लाना प्रफेसारनिफ्राय लाना जेसेबांखिनि इन्टेलेक्चुयेल मानसिफोर, बिथांमोना आंजों रायज्लायफैबाय जे दिनैनि दिनाव जोङो मोनसे मोजां सिद्धान्त लानांसिगोन, राइट टाइम राइट डिसिसनखौ लानांसिगोन। दा जोङो जोंनि ओनसोलनि बिटिसि हालामनि बिटिसिनि गासै रायजो राजाफोरनि थाखायसो जोङो दिनैनि दिनाव सिन्था खालामनांसिगोन। बे खोथाखौ आंखौ खावलायबाय। खावलायनानै बुंबाय जे नोंथाङाबो दिनैनि दिनाव परिबर्तनाव थानांसिगोन, सोलायनांगौनि थाखाय नोंथाङाबो जोंजों लोगोसे खामानि मावनांसिगोन, आंखौ बेबायदि बुंबाय। बिनि उनाव आंबो सिन्था खालामबाय, जोंनि समस्तिनि खोथाखौ स्टाडि खालामनानै नायबाय आङो। बे जोंनि समस्तिनि रायजो राजाफ्रालाय माथो सिन्था खालाममारदों। दिनै स्टाडि खालामनानै नुबाय जेसेबांखिनि एडुकेटेड मानसिफोर दङ, लेखा गोरों मानसिफोर दङ, इन्टेलेक्चुयेलफोर दङ, बुद्धिजिबिफोर दङ, दिनै बयनिबो सिन्थाधारायानो जाहैबाय सोलायनाय, जे जोंनो मोनसे परिबर्तन नांगौ, बिटिसिआव जोंनो मोनसे गोग्गो गोदान सरकार नांसिगौ। दिनै जोंनि समस्तिनि रायजो राजाफ्राबो बे खोथाखौनो सिन्था खालामबाय। दा बेनि उनावहाय आङो गुबुन गुबुन समस्तिनि खोथाखौबो सिन्था खालामदों। नोंथांमोननि चिरांनि, क'क्राझारनि, उदालगुरिनि आरो बाक्सानि गुबुन गुबुन समस्तिफोरनि खोथाखौबो आङो सिन्था खालामदों, साननानै नायदों, स्टाडि खालामदों। बे ओनसोलनि रायजो राजाफ्रालाय माथो सिन्था खालामदों। दिनै नुबाय एखे रोखोमैनो बयबो मोनसे खोथाखौनो बुंदों जे जोंनो परिबर्तन नांसिगौ, जों सोलायनाय लाबोनोसै, मोनसे गोदान जुग जोङो बिटिसिआव लाबोनोसै, जाय सोलायनायनि गेजेरजों जों गोरिब गुन्द्रा बयबो दावगालांनो हागोन, मोनसे सान्थि जोंनि गेजेराव गायसननो हागोन। दिनै बे खोथाखौनो बयबो सिन्था खालामदों। आरो चिरां, क'क्राझार, उदालगुरिनिफ्राय गोबां लाइमोन सेंग्राफोर जायफ्रा BE पास जाबाय, MA पास जाबाय, बा जायफ्रा दिनै कलेजाव फरायबाय दं, बिथांमोनाबो आंखौ फन खालामनानै बुंहरबाय जे सार नोंथाङा जोंजोंनो थानांसिगौ, परिबर्तननि थाखाय खामानि मावनांसिगौ होननानै आंखौ खावलायहरबाय। जोबथारनायाव आङो बे राइट डिसिसनखौ लानो हादोंमोन आरो इउपिपिएल हान्जायाव जयेन जानानै दिनै इउपिपिएलनि सासे नेहाथारि हिसाबै आङो खामानि मावबाय दङ। दिनै इउपिपिएलनि जानानै खामानि मावनानै आं गावखौनो गोग्गानाय मोनदों। दा जियानो जा, आं इउपिपिएलआव जयेन जानायनि उनावहाय बिटिसि ओनसोलनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव गिदिंबाय, गुबुन गुबुन समस्तिफ्राव गिदिंबाय। बे गिदिंनानै दिनै मोनसे रोखा पिक्सारखौ नुनो मोनदों जे इउपिपिएलआनो फैबाय थानाय समावहाय 27टानिफ्राय 30टा समस्तियाव देरहानानै सरकार दानो थांबाय दं। जेलानिखि 2015 मायथाइयाव 2015आव पिसिडिआर महरै बे इउपिपिएल हान्जा इलेक्सन गेलेदोंमोन, अब्ला जों नुनो मोनदोंमोन बे समाव खालि बर'फोराल' बे पिसिडिआरनो एबा दानि इउपिपिएलनो भट होदोंमोन। आरो बिनि गेजेरावबो जों नुदोंमोन गोबां गामिफ्राव बे इउपिपिएलनि मानसिफ्रा एबा पिसिडिआरनि मानसिफ्रा केम्पिं खालामहैनो हायामोन, केम्पिं खालामनो थांनो होआमोन, सोरबा इयत ना मा बिसोर बादा होयोमोननो। दा बेफोरबायदि जोंनि जायगायावबो जादोंमोन। दिनै इउपिपिएल हान्जाया
गासै बर' ओनसोलावनो गासै बर' रायजो राजाफ्रानो दिनै इउपिपिएल हान्जाखौ लैहोर लैहोर फरायदों जथुम खालामदों रायजो राजाफोरजों रायलायदों आरो बै समावहाय जों खालि बर'फोरनिल' भट मोनदोंमोन आरो गुबुनफोरनि भट मोनाखैमोन किन्तु जों दिनै नुनो मोनबाय बिटिसिआव जेसेबांखिनि जाति जनगोष्ठीफोर दं आदिबासिनिफ्राय लानानै राजबंशीनिफ्राय लाना मुस्लिमनिफ्राय लाना नेपाली बेंगलिनिफ्राय लाना जेसेबांखिनि जाति जनगोष्ठीफोर दं बिथांमोनाबो मोनसे खोथाखौनो बुंदों जे आमा परिबर्तन लागे जे जोंनो सोलायनाय नांगौ आरो दिनैनि दिनाव बिथांमोना बुजिनानै मोनदों जे सोलायनाया सोरनि दारै जागोन सोलायनाया परिबर्तना सोरनि दारै जागोन दिनै बिथांमोना मोनसे सिन्ता खालामनानै मोनदों बिजेपिआ कुनु दिनावबो बिटिसिआव सरकार खुंनो हाया बिजेपिनि दारै कुनु दिन परिबर्तन जाया कंग्रेसआ कुनु दिन बिटिसिआव सरकार खुंनो हाया गतिके कंग्रेसनि दारै मालाबाबो परिबर्तन जाया अबा जिएसटिनि गेजेरजों मालाबाबो सरकार खुंनो हाया गतिके बिनि गेजेरजों कुनु दिनावबो सोलायनाय फैया अब्ला दिनै बिपिएफनि बिकल्पआ मा बिपिएफनि बिकल्पआनो जाहैबाय इउपिपिएल दा ओंखायनो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि सुबुंफ्राबो दिनै लैहोर लैहोर इउपिपिएल हान्जायाव जयेन जानानै खामानि मावबाय दं दिनैसिम 5 लाखनिख्रुइबो बांसिन इउपिपिएल हान्जायाव जयेन जाबाय आरो बेफोराव बांसिनै गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि सुबुंफ्रानो जों दिनै नुनो मोनदों एबिएमसुनि मुसलमान स्टुडेन्ट इउनियननि गायसनगिरि जे आफादगिरि दा बिथांमोना इउपिपिएल हान्जायाव जयेन जादों राजबंशी स्टुडेन्ट अर्गेनाइजेसननि स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन जेब्ला दैदेनगिरि बिथांमोना जयेन जादों आदिबासिनि दैदेनगिरि बिथांमोना जयेन जादों आरो गावबा गावनि जायगायाव हाबनानै बिथांमोना खामानि मावबाय दङ ओंखायनो दिनैनि दिनाव इउपिपिएल हान्जानि सरकार दानाया दिनै रोखा जानानै दङ दिनै आङो नोंथांमोननि बे समस्थियावल' फैयाखै अबयसे नोंथांमोननि नैबे समस्थियाव आं गिबि खेबनि थाखाय फैदों जोंनि दिनै बाक्सा जिल्लायावहाय जों ओरैबायदि समस्ति नागिरनानै मोनाखै जे दिनैनि दिनावहाय बिपिएफआ बबे समस्थियाव देरहागोन जों मोनसेबो जायगा नागिरनानै मोनाखै जोंनि डिस्ट्रिक्टआव 11टा समस्ति दङ बाक्सा जिल्लायाव 11टा समस्ति दं बे 11टा समस्तिनि गेजेराव बिपिएफआ बबे मोनसे समस्थियाव देरहागोन जों दासिमबो मोनसेबो नागिरनानै मोनाखै किन्तु जोंनि बाक्सा जिल्लायाव 6टानिफ्राय 7टा समस्तियाव इउपिपिएलआ देरहागोना दिनैनि दिनावहाय रोखा जाबाय 100% जाहैबाय दा बेबायदि उदालगुरि जिल्लायावबो आं गिदिंनानै फैबाय आरो गाबोन थांबावगोन 19-20 बे मोननै गोदान उदालगुरि जिल्लायाव गिदिंहैबावगोन दाखालि सानडे गिदिंहैबाय दा बेवहायबो नुदों दिनै बिपिएफ हान्जाखौ रायजो राजाफ्रा गोबां जायगायाव सोआखै मिटिं खालामनो होआखै मानोना बिथांमोननि सायाव माखासे अजद दङ 17 बोसोर बिथांमोना कारापसन खालामबोदों बैफोर ओनसोलाव खामानि मावाखै होनना बिथांमोनखौ अजद दिखांनानै दिनै बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बिपिएफ हान्जाखौ उदालगुरिनि गोबां समस्तिफ्राव केम्पिं खालामनो होआखै बिनिफ्राय जायफोर साफा सानै थाबोबाय एनडिपिनि मानसिफोर बे एनडिपिनि मानसिफोरखौ बिथांमोना हाबनो थाखाय केम्पिं खालामनो थाखाय थिनदों बिपिएफआ दिनै बिथांमोनखौबो रायजो राजाफ्रा कुइसन खालामदों जे नोंथांमोना सोरनि जानानै फैदों बिथांमोना बुंदों जोंथ' दिनै बिपिएफ जाबाय बिपिएफनि जानानै फैदों अब्ला बिथांमोनखौ बुंदों जेलानिखि नोंथांमोना एबसुखौ लाफानानै गणतान्त्रिक भावे आन्दोलन खालामदोंमोन बड'लेण्डनि थाखाय राजा लामायाव ओंखारदोंमोन अफिस आदालत बन्द खालामहैदोंमोन जों बेफोराव जेब्ला थांदोंमोन अब्ला जोंखौ बिपिएफ दोलोआ बादा होदोंमोन दिनै नोंथांमोना बेफोरबायदि दोलोजों लोगो नांनानै बोरैजाय राजखान्थि गेलेनो सानखो होननानै बे बिथांमोनखौबो दिनै केम्पिं खालामनो होआखै गोबां जायगायाव हयथ' नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुदों खोमा ससियेल मिडियायाव खोब नोंथांमोना नुदों दिनै बेबायदिनो दुलाराय बिटिसिआव मोनसे बारहावा बारदों सोलायनांगौनि बारहावा परिबर्तन जानांगौनि बारहावा आरो बे बारहावानि गेजेरजों बे दोहौनि गेजेरजों बिटिसिआव सरकार सोलायनो थांबाय दङ आरो बे दोहौआ दिनैनि खोथा नङा 2014 मायथाइनिफ्रायनो बे सोलायनांगौनि जिथु बार बे दोहौआ जागायजेनदोंमोन नाथाय 2014 मायथाइयावहाय दिनैनि दिनाव जायफोर गिदिर मानसिफोर जायफोर लेखा गोरों मानसिफोर इन्टेलेक्चुवेल मानसिफोर 2014 मायथाइयाव बिथांमोना खालि साफा भटारल'मोन बिथांमोना भटल' होदोंमोन सोलायनांगौनि थाखाय नाथाय दिनै बिथांमोना बुंदों जों दिनै भटार्सल जानानै थाबा जानाय नंलिया दिनै सोलायथारनांगौनि थाखाय जोङो रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै रायजो राजाफोरखौ खावलायहैनांसिगोन रायजो राजाफोरखौ बुंहैनांसिगोन होननानै दिनै माखासे एडुकेटेड मानसिफ्रानो लेखा गोरों मानसिफ्रानो मास्टार प्रफेसरनिफ्राय लानानै माखासे बुद्धिजीबि मानसिफ्रा दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै खामानि मावबाय दङ जों दिनै बिथांमोनखौ नुनो मोनदों माखासे लाइमोनफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै खामानि मावबाय दङ बे सेंग्रा सिख्लाफोरखौ
जोंनि रायजो राजाफोरा बुङाखै जे नोंथांमोना मानो पलिटिकेलाइज जाखो नोंथांमोना मानो राजखान्थियाव बाहागो लाखो होननानै बिथांमोनखौ कुइसन खालामाखै नाथाय रायजो राजाफ्रा बुंदों बे लाइमोनफोरखौ जे नोंथांमोना साफा साफा ससियेल वर्कार नोंथांमोना दिनैनि दिनाव साफा साफा समाजनि खामानि मावग्रा नोंथांमोनखौ बरायदों जोंनि सिन्थाधारानि गेजेरजों नोंथांमोना दिनै खामानि मावनो ओंखारफैदों होननानै बिथांमोनखौ बुंदों दा बिनि गेजेरजों जोङो दिनै नैबे बिटिसिआव मोनसे गोग्गो सरकार मोननो थांबाय दङ दाना परिबर्तनालाय मायाव जानांगौ जों जे होनबाय दङ मानो सोलायनाय नांगौ जोंनो मानो परिबर्तन नांगौ बेबायदि दोहौआ मोनसे समाव जोंनि भारत हादरावबो फैदोंमोन भारत सरकारखौ सोलायनांगौ होननानै बेबायदि मोनसे दोहौनि गेजेरजोंनो भारतआवबो सरकारनि सोलायनाय फैदों बेबायदिनो आसामावबो फैदों बेबायदि दोहौआ मोनसे समाव बै लाइमोन सेंग्राफ्रानो लेखा गोरों मानसिफ्रानो मोनसे दोहौखौ लानानै फैदोंमोन आसामावबो बेबायदिनो आसामावबो मोनसे सरकारनि सोलायनाय फैदोंमोन बेदिनो एखे दोहौआ दिनै जोंनि बिटिसिआव बारदों दाना जोंनो मायावथ' परिबर्तन नांगौ मायाव सोलायनाय नांगौ बे जोंनि गेदेर मोनसे कुइसन जागोन आरो जोंखौ अपोजिसना बेखौनो बुंदों मायावथ' सोलायनांगौ दं माथो जों सोलायहोबाय होननानै बुंदों दिनै नोंथांमोना नुदों पेपारनि गेजेरजों मिडियानि गेजेरजों हयथ' बेखौ मिथियै रावबो गैया जे दाखालि बावैसो 29 जन ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआव साकरिया थांबाय दा बिथांमोना सोरमोन निश्चय नोंथांमोना मिथिगौ बिथांमोना जाहैबाय सोरबा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि फिसाला सोरबा खाम्फा बरगयारिनि बाय बाहागि सोरबा हाग्रामा महिलारिनि बाय बाहागि नङाब्ला सोरबा बिपिएल लिडारनि फिसाला बाय बाहागि दा बिथांमोना इलिगेलि साख्रिखौ लादोंमोन उइदाउट इन्टारभिउ जेबो इन्टारभिउ होआबालासिनो दिनै बिदिनो बिटिसिआव साख्रि मोननो गोनांबा 10-15 लाख थाखा होनांगौ 10-15 लाख थाखा होनो हायाबा साकरि मोना दिनै जोंनि गोरिब गुन्द्राफ्रा 10-15 लाख थाखा होनो हाया ओंखायनो जों बुंबाय थादों जोंनो बेफोर सिस्टेमखौ नाङा बैफोर सिस्टेमाव जोंनो सोलायनाय नांगौ जोंनि गोरिब गुन्द्राफ्रा 10-15 लाख थाखा होनानै 20 लाख थाखा होनानै साख्रि लानो हाया जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा साख्रि मोननो गोनांबा गावसोरनि सार्टिफिकेटजों साख्रिखौ मोननांगोन गावसोरनि मेरिटजों साख्रिखौ मोननांगोन आरो बिदि जानो गोनांबा जोंनो सिस्टेमाव सोलायनाय नांगोन आरो सिस्टेमखौ सोलायनो गोनांबा जोंना दिनै सरकारानो सोलायनांगोन हाग्रामा महिलारिया मा बुङो हाग्रामा महिलारिया दिनैनि दिनाव मा बुङो আমার বিটিসি কোনো আইন কানুন নাই আমার বিটিসি কোনো সিস্টেম নাই বিটিসি আন্ডার সাথে চলি থাকে এগুলা না করে দিতে lalu prasasta dalam bidinya bunga-bunga alu bina desa singgran hi bonta biar lalu bina ni serta alu gaya ba jeli singra jaya lalu gaya ba bihara silya nani bunga-bunga da berai kalau visual kanam su dong lalu prasasta doba dina haga na bunga আমার বিটিসির কোনো আইন কানুন নাই আমার বিটিসির কোনো সিস্টেম নাই আন্দাজ সাথে চলি থাকে আন্দাজ সাথে চলিबाय थानाय खायनो दिनै जोंनि गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा दिनै सोबख' जादों डेभेलप जानो हायाखै जों दिनै नुनो मोनदों आंहाथ' गोबां लोगो दं क'क्राझाराव जोंनि बाक्सायाव जायहा 3 ताला 4 ताला कोटि थाखानि मालिक 3 ताला 4 ताला बिल्डिं दं गेदेर गेदेर बिजनेसमेन गेदेर गेदेर ठिकादार बैसिनि हिनजावफ्रा गासिबो बिटिसिनि साख्रि लानाय बेसेबां होनानै लादोंना साख्रिखौ 15-20 लाख थाखा बिथांमोनखौ जों सोंबा बुङो नोंथाङा बेसेबां क्ररपति जानानै बे 30-35 हाजारनि साख्रिखौलाय हिनजावनोलाय मानो होखो नोंथां नुनायाव मोजां नुयोब्रा स्टाइल नुयो स्टाइलनि थाखायसो साख्रि होदोंनो गावनि हिनजावनो नुनायाव मोजां नुयो खोनानायाव मोजां खोनायो ओंखायसो साख्रिखौ होदोंनो अफिसाव माजों थाङो स्कर्पिय'जों थाङो बिसोरो ड्राइभारनो बेसेबां होनांगौ 15,000 थाखा लोगोआव सासे लांफायो बेनो बेसेबां होनांगौ मासाव 5,000 थाखा आरो गावनि बिउटि पार्लाराव हाबनायाव मास मोनसेयाव 12,000 थाखा खानाय बोनायाव बेसेबां थाङो मास मोनसेयाव 50-60 हाजार थाखा दरमाहाखौ बेसेबां मोनो 35,000 थाखा स्टाइलाव लादों साख्रिखौ दा बेखौनो जों बुंदों जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा बे साख्रिखौ लायोबा स्टाइलाव लागौमोन नामा निश्चय स्टाइलाव लायामोन किन्तु जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा दिनै 10 लाख 15 लाख थाखा होनो हाया ओंखायनो जों बुंदों जोंनो बैफोर सिस्टेमाव सोलायनाय नांगौ जाय सिस्टेमनि गेजेरजों जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्राबो साख्रि मोननो हागोन नंगौना नङा रायजोफोर जों दिनै नुनो मोनदों जोंनि एजुकेशन सिस्टेमखौ जे 17 बोसोर हाग्रामा महिलाया बिटिसिआव 17 बोसोर एजुकेशन डिपार्टमेन्टखौ खाम्फा बरगयारिनो होनानै सालायबोबाय किन्तु जों दिनै नुनो मोनदों बे 17 बोसोराव बिटिसिआव कुनु मोनसेबो गोदान पलिसि लायाखै जे जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा क्वालिटि एजुकेशन मोननो नांगौ कुनुदिन बिथांमोना सिन्ता खालामफेराखै बरन्स जों मिथिगौ नोंथांमोननि नैबे चिरां जिल्लायाव
90% बर' मिडियामनि स्कुलफ्रानो प्रभिन्सियेलाइज जायाखै खिन्थु बे 17 बोसोराव खाम्फा बरगयारिया गावनो बे डिपार्टमेन्टखौ सालायनानै गंसेबो स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखिसै जायनि थाखाय नोंथांमोननि स्कुला थैलांबाय गोबाङानो दिनै इंलिश मिडियामावसो गावबा गावनि गथ'खौ फोरोंसै हानायफ्रा जायफ्रा हायाखै मा जाखो बिसोर गामिनि स्कुलाव नङा होमबा गामिनि स्कुलाव बांसिनै जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा लेखा फोरोङो माहाजोननि गथ'फ्राथ' मालाय प्राइभेट स्कुलाव हैबाय दाना गामिनि गोरिब गुन्द्राफोरनि गथ'आ मा फरायो गामिनि एलपि स्कुलाव फरायो दा बे गामिनि एलपि स्कुलनि अबस्थाया मा जानानै दङ जोंथ' बुंबाय दङ जोंनो बै गामिनि एलपि स्कुलनि जि सिस्टेम एडुकेसन सिस्टेम बेयाव जोंनो सोलायनाय नांगौ परिबर्तन नांगौ जों दिनै नुनो मोनदों बे गामिनि एलपि स्कुलाव फरायनाय सासे गथ'आ क्लास 5 पास जानायनि उनाव बियो गावनि नामखौनो लिरनो रोङा क ख'खौनो रोंजोबा एबिसिडिखौनो रोंजोबा बे गथ'फ्रा सोर जोंनि थेला बोग्रानि फिसा खामला मावग्रानि फिसा ना सारग्रानि फिसा हालेवग्रानि फिसा जों ओंखायनो बुंबाय दङ बै जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्राबो क्वालिटि इडुकेसनखौ मोननांगोन गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हानांगोन आरो गुन गोनां सोलोंथाइखौ जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा मोननो गोनांबा जोंनि गामिनि एलपि स्कुलनि जा एडुकेसन सिस्टेम बे सोलायनो नांगोन होननानै जों बुंबोबाय थादों नाथाय बिथांमोना खुनुदिन बेफोर खोथाखौ सिन्था खालामफेराखै खुनुदिन नोंथांमोननि बेबायदि ओनसोलाव फैनानै ओनसोलनि फोरोंगिरिफोरजों ओनसोलनि इन्टेलेक्चुयेलफोरजों मास्टारफोरजों साहित्य सभानि मानसिफोरजों बर' फरायसा आफादनि मानसिफोरजों खुनुदिन बिथांमोना फैनानै बुजिफैनो नाजायाखै जे बे ओनसोलनि एडुकेसन सिस्टेमा मा जानानै दङ बिथांमोना खुनुदिन बेफोर खोथाखौ सिन्था खालामफेराखै ओंखायनो जों बुंबाय दङ जोंनो बेफोर सिस्टेमाबो सोलायनाय नांगौ जाय सिस्टेमनि गेजेरजों जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्राबो लेखा गोरों जानो हागोन डक्टर जानो हागोन इन्जिनियार जानो हागोन नङाब्ला बे जोंनि गथ'आ जुदि क्लास 5 पास जानायनि उनावहाय गावनि नामखौनो लिरनो रोङाबा मा जागोन बे गथ'आ थेला बोग्रानि फिसा थेला बोग्रा खामला मावग्रानि फिसा खामला मावग्रा हालेवग्रानि फिसा हालेवग्रा अब्ला जों बोरै सोलायगोन जों बोरै डेभेलप जागोन जोंहाबोथ' सिमां दं थेला बोग्रायाबो मोजां खोथा सिन्था खालामनो हायो सिमां नुनो हायो जे आंबो आंनि फिसानि दिनावहाय मोजाङै जानोसै आंबो आंनि फिसानि दिनावहाय आंनि संसारखौ मोजाङै खुंलांनोसै बे खोथाखौ सिन्था खालामनो हायो आरो बे खोथाखौ जुदि जाफुंहोनो गोनांबा जोंनि बै गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा क्वालिटि इडुकेसनखौ मोननो हानांगोन आरो क्वालिटि इडुकेसन मोननो हायैनि थाखाय दिनै जोंनि गथ'फ्रा मा जादों फेलथ' खालामनो मोना मास्टारफ्रा फेल खालामनो मोना सात्रफोरखौ ओंखायनो मा खालामबाय बे एलपि स्कुलाव सोरबा 10 नाम्बार मोननायखौ 60 खालामनानै हरबाय मास्टारफ्रा 9 नाम्बार मोननायखौ 90 खालामनानै हरबाय 8 नाम्बार मोननायखौ 80 खालामनानै हरबाय बेबायदिनो मा मेट्रिक फाइनाल लिरफैबाय मेट्रिक फाइनाल लिरबा मा जाखो फेल जाबाय नङाबा 3rd डिभिजन मोनबाय दानि दिनावथ' जेरावबो सोलिया 3rd डिभिजना बहा सोलियो नङा होमबा जायनि थाखाय जोंनि गथ'फ्रा मा जाबाय गेजेर ससेयावनो जौ लोंग्रा जाबाय सिगारेट सोबग्रा जाबाय बेनद्राय जाग्रा जाबाय गान्जा सोबग्रा जाबाय रावबो नङा बिसोरो जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसा मा जागोन बा जोंनि अबस्थाया आरोबाव जुदि बेबायदि 10 बोसोर जुदि जोङो सोलिबावनो गोनांबा ओंखायनो बुंदों जोंनो बैफोर सिस्टेमाव सोलायनाय नांगौ आरो बे सिस्टेमखौ सोलायनो गोनांबा जोंनो सरकारनि सोलायनाय नांगौ आरो बे गोहोआनो दिनै बिटिसिआव बारबाय दं रायजोफोर ओंखायनो आं बुंनाया दिनै बिखाफोर जानानै आं बुंनो हादों जे इउपिपिएलआ दिनैनि दिनावहाय सरकार सालायनो थांबाय दङ बे धोरोमनि गेजेरजों दिनै जोंनाव माखासे बेकारनि जेंना दङ बे 17 बोसोराव बिटिसिआव 10 लाखनिख्रुइबो बांसिन बेकारनि अनजिमाया बांबाय किन्तु बे 17 बोसोराव बे बेकार मानसिफोरखौबो संस्थापन होदों खुनुदिन बिपिएफ सरकारा सिन्था खालामफेराखै बरंच जोंनि सेंग्राफोरखौ मा खालामदों बिथांमोना गावसिनि राजखान्थि लाभालाभनि थाखाय बाहायदों इलेक्शननि बोथोराव बिथांमोनखौ बाहायदों टेम्परारि बाहायदों इयथ बिपिएफनि नाम होनानै डिएसइउनि नाम होनानै दिनै इयथ बिपिएफनि नाम होनानै बिथांमोना चेन्ज खालामनानै दोनदों बै मानसिफोरखौ मा खालामदों बै सेंग्राफोरखौ मा खालामदों मालाबा बिथांमोना संस्थापननि खोथा सिन्था खालामदों नामा खुनुदिन बिथांमोना संस्थापननि खोथा सिन्था खालामाखै खालि मा खालामदों गोजां बोथोर फैबा बिसोरनो जेकेट जुथा बायनानै होदों फुजा फोरबो फैबा 1500 राननानै होदों बेजों संस्थापन जानो हागोन नामा बिथांमोना खुनुदिन हाया दिनै सेंग्राफोरखौ बेबायदि बिथांमोना बेबहार खालामबोदों गावसिनि राजखान्थि लाभालाभनि थाखाय बेबायदिनो सोरबा सोरबा थाबोबाय 10 बोसोर 12 बोसोर केमाव थाबोबाय मा जा मा लों गोजा लोंनो ना गुफुर लोंनो अमा बेदर जानो ना मोसौ बेदर जानो ना सियाल बेदर जानो जाबायफ्रा न'खौ बावगारलांबाय गावनि खोथाखौ सिन्था खालामनो बावलांबाय संस्थापन होननाय जेबो गैया हाबा जानायनि टाइम फैबाय रजेयाबो खारसन फैबाय
फैसा गैया हाबा जानो मा खालामखो चेयारमेननाव बिबाय 5,000 लोगोफोरनाव 1,500 बुथुमनानै 25,000 बुथुमना खुनुरुखुम हाबा जाबाय मास मोनसे उनाव हिनजावा लोमजाबा मुलि थरसे बायनो फैसा गैया दा बिदिजों जागोन जोंनि समाजा बिदिजों जागोन दा ओंखायनो मा जाबाय जोंनि कक्लाबारि समस्यायाव गोबां इयुथ बिपिएफनि मानसिफ्रा बेफोर खोथाखौ बुजिनो मोननानै जों बुंनायखौ साननो हानानै बिथांमोना दिनै जोंनि कक्लाबारि समस्यायाव गोबां प्राइमारिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट इयुथ बिपिएफआ दिनै जयेन जाजोब्बाय बेबायदिनो बिएसपि सेंग्राफोरखौ मा खालामदों देग्लाय जोंनिया बिसिनिया दामाने थैनानै थायो बिएसपिआव थैनानै थायो ओमफ्राय इलेक्सन टाइमबाथाय गोदान माने बै माबा जाफिनबाय बिदिनो रिसाफुल जाबाय थायो इलेक्सन टाइमबा इलेक्सन जोबबाथाय थैजोबना थायो बेबायदिनो मा जाबाय जोंनि जायगायाव गामियाव थांनानै न'खराव थांनानै जों नोंथांनि फिसाज्लायाथ' एसे लेखा गोरों एबा जोंनि प्राइमारिनि बिएसपिनि प्रेसिडेन्ट होनोसै साख्रि मोनगोन दे मा साख्रि मावला थिखा माव ओरैनो आरोखि थांबाय बेबायदिनो मत देखायनानै गिदिंबाय साननैसो 10-15 दिनसो गिदिंखांनानै मा जाबाय दाना जोंजों रायज्लायफैफिनबाय सार एसे फुलसो जाबाय नामालै जोंनिया मा जाखो माथो बिएसपिआव थांनायनिफ्राय गामिनि मानसिफ्राबो मोजां मेगनजों नायला बिमा बिफायाबो रायबाय गोसोथोनायाबो रायबाय जानाय नङालाय सार होननानै आरो जोंजों इउपिपिएलआव जयेन जाफैलायबाय बेबायदिनो गेजेर ससेयाव मा जाबाय दाख्लै मेट्रिक फाइनालनि रिजाल्ट होबाय हायार सेकेन्डारिनि रिजाल्ट होबाय एखेबारे हांख्ला सिख्ला आर'नाइ फालि लानानै जायखौनो बेखौनो बरायहैबाय 3rd डिभिजन जानाय मानि 3rd डिभिजन जानायखौ बरायना होनना बुङाखै कुइसनानै बेसो थांनाय बोसोरावलाय मानो बरायाखैमोन देग्लायलाय मानो बरायदों बेनि सिगांनि बोसोरावलाय मानो बरायाखैमोन देग्लायलाय मानो बरायदों रायजो राजाफ्रासो बुंदों इलेक्सन खाथि फैनायखाय गोबां गारजेनफ्रा होनबाय आंनि फिसाज्लायाथ' थांनाय बोसोराव 1st डिभिजन मोनदोंमोन देग्लायथ' 3rd डिभिजनसो मोनदों थांनाय बोसोरनि 1st डिभिजनखौनो बरायफैयाखै देग्लायनि 3rd डिभिजनखौलाय मानो बरायफैखो इलेक्सन खाथि फैनायखाय लास्टआ जानाय नंला होननानै आरो जयेन जाफैलायबाय दिनै बेबायदि आरोखि नङा होमबा बे बिएसपिखौबो बिथांमोना इलेक्सन पारपसनि थाखाय गावसोरनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय दानानै होजानाय बे मोनसे छात्र संगठन बेयाव जेबो ससियेल एक्टिभिटिस गैया सामाजिक लेभेलाव बे जेबो खामानि मावाखै कुनुदिन इडुकेसननि खोथा बुंफेराखै जोंनि समाज बेबस्थानि खोथा बुंफेराखै खालि इलेक्सन टाइमाव खोनादों बिथांमोननिफ्राय वी वान्ट भट जोंनो भट नांगौ नंगौना नङा माखासे लिडारफ्रा क्ररपति जाबाय साफा सानै लिडारफ्रा क्ररपति जाबाय बिएसपिनिया गाज्रि मोनबाबो बुंबाय आङो नङा होमबा दा दिनै जोङो बैफोर सेंग्राफोरनि हंसाफोरनि खोथाखौ सिन्था खालामदों बैसोरखौ जों राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बाहायनो नागिराखै बैसोर सेंग्राफोरखौ बोरै हंसाफोर होगोन बै बेकार मानसिफोरखौ बोरै हंसाफोर होगोन बै सेंग्रा आइजोफोरखौ बोरै हंसाफोर होगोन दिनै आइजोफोरखौथ' मा खालामदों आइजोफोरखौ दिनै बिपिएफआ गावसोरनि भट बैंक हिसाबैसो बाहायबाय दङ जोंनिया बर' हिनजावफ्रा थाइसे थाइनैखौनो बिराद लब जायो नालाय इलेक्सन खाथि फैबाथाय बै हिनजावफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि बेंक पासबुक नागिरगोना नागिराखै नोंसिना नागिरदों बेसेबां सोना होनो नागिरदों 10,000 15,000 20,000 बेसेबां गोलैगोन 15 जनाव 1,500 थाखा दिनै जों बेजों गावनि बिबेकखौ फाननोसै नामा जोंनि इयुनखौ जों फाननोसै नामा जोंनि गथ' गथायनि भबिष्यतखौ जों फाननोसै नामा दिनैनि दिनाव जों बिदिनो फानबोबाय 17 बोसोर जों फानबोबाय दिनै जोङो मोनसे मोजां सिद्धान्त लाना थांबाय दङ मोजां खोथा सिन्था खालामबाय दङ बेखायनो आं बुंदों नोंथांमोना दिनै 1,500 जों बायजानो नांला फैसाखौ होयोबोला मिथिबाय आरो हिनजावफ्रा खुन्दुंखौ बिराद लब जायो बे माबे मोना खुन्दुं जुदि बान्देलसे मोनबाथाय मनायाव थोब सोनानै लाखमा लाना आइसो मोनबाय नामासो लाङा सोरबा मा लाबोदोंलै मनायावलाय मा जाव
लामायाव लोगो मोनना सोंबा मा होनो आबै मोनायाव मा लाबोदोंबा आंहा जाव खुमब्रा लाबोनाय आंलाय खुन्दुं बान्दोंबा खुमब्रासो जालायलायदों नोंगोना जिबोथ' दालाना दानिया हिनजावफ्रा गोदो दायोमोन बे नानि मोनाथ' जि दानो रोंखाला आगरै जोंना दानि सिख्लाफ्रा गोदो बै मादै मोना बाजै मोना दादोंमोन आरोखि बे खुन्दुंखौबो लांनानै मालाबा साथि सल्थासो खालामहैयोमोन आरो मुसियावबो मुसि मोनब्लाबो लामा लामा बिराद रायबोसै मेम्बारखौ पार्टि मेम्बारा जाथि खुरमानोल' राननानै होयो मुसियालाय माबायदि मुसियासो माथो ओरै फारसेखै बोखांबा फारसेखै ओरै सिजायो फारसेखै ओरै बोखांबा फारसेखै ओरैजाय ओरै बोखांबाय ओरै बोखांबाय आदै मोनहा फोरोंब्ला ओरै पार्टि मुसिया होननानै नोंगोना दा बे मुसिखौ जोंनि रायजोफोरनो गोरिब गुन्द्राफोरनो होनो होननानै बिथांमोना होआखै गावसोर मोननांगौनि थाखायसो बिथांमोना साप्लाय होदों बे मुसिनि दामा मा बेसेबां 135 थाखानो बेखौ बेसेबां होननानै बुङो बिसोर सरकारनो मिथिबाय 700 थाखा बे मुसिनि दामालायनो 700 थाखा बेसेबां लाब जाखो बिसोरो 550 थाखा मुसि गांसेयाव 550 थाखा लाब जाबाय दा ओंखायनो बुंदों बेखौ गोरिब गुन्द्राफोरनो होनो थाखाय साप्लाय होदों ना गावसोर लाब जानो थाखाय साप्लाय होदों गावसोरनि थाखाय साप्लाय होदों नोंगोना नङा बेसो 10 कोटि थाखानि मुसि साप्लाय होबाय 2 कोटिनि मुसि रानना होना 8 कोटिखौनो लाब जाबाय जों बुंदों 8 कोटिनि मुसि रानना हो 2 कोटिखौ जा बेसो खिन्थु 8 कोटिखौ दानानै 2 कोटिखौ राननानै होदों आरो कम्बला बे फाथो बेजें कम्बला लायनांगोन आरो जों दिनै बिटिसि अफिसाव